Hello guys, welcome back to my YouTube channel. Dinay जोङो फैदों बगामाटी ओमफ्राय बगामाटीनिफ्राय नोंथांमोनखौ गासिबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना स' थेंक इउ। भिडिअखौ सिगाङावसो नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय जुदि भिडिअआ मोजां जादोंबा कमेन्ट खालाम आरो मोजां जायाखैबाबो कमेन्ट खालाम माने नोंथांमोननि कमेन्ट आरो नोंथांमोननि सापर्टजोंसो जों दावखोनो हागोन। So thank you, enjoy.